क'क्राझाराव अर्थात बिटिआर बिटिसिनि सिङाव थानाय क'क्राझार नैबेवहाय भुपेन हाजरिकानि मोनसे मुसुखा बेखेवदों। दा नैबे मुसुखा बेखेवनायखौ लानानै नाटक खालामग्रा जाय एम अख्रां बर' बिथां, बे बिथाङा माखासे बुंनांगौ गैयामोनब्लाबो माखासे गोबां ओंथि गोनां बाथ्रा बुंदों नैबे क'क्राझाराव भुपेन हाजरिकानि मुसुखा बेखेवनायनि सायाव। दा बे भिडिअखौ नोंथांमोना फुल डिटेल्स नायनानै लायोब्ला निश्चय बुजि मोनगोन आरो जोबोर ओंथि गोनां माखासे खोथाफोर हाबनानै दङ। नोंथांमोना बर' हारिखौ मोनग्राब्ला, बर' हारिखौ अनसायग्राब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै गोबां ओंथिफोरखौ बुजिनानै लानो हागोन आरो मिथिनानै मोनगोन। दा बे भिडिअनि सिगां जिथुनाखि ओंथिफोर, बे ओंथिफ्रा ओरैबायदि साननो गोनां, जिथुनाखि बे एम अख्रां आदानि बुंनाय रावफ्रा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन। लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नोंथांमोना निश्चय बुजि मोनदों। बे भिडिअ इन्ट्र'नि सायाव आङो नुनानै बोरैबा मिनिनोबो ओंखारदों आरोखि ना। ओरैबायदि कमेडियान टाइपनि थाखाय जोंहा बिटिआर अर्थात बिटिसिनि सिङाव थानाय एम राकेश ब्रह्म बिथाङा माने भटनि थाखाय ओरैबायदि रायजो राजाफोरखौ बा गुबुन जाथिनि सुबुंफोरखौ ओरैबायदि बुरखायदों आरोना। सोरनिबा दुब्लियाव, सोरनिबा फोथाराव माइ हाफ्लाबायनानै अर्थात खामानि मावफ्लाबायनानै माने ओरैबायदि भट बिगासिनो आरोना बिथाङा। माने नांगोलाव जेसेबांखिनि जन सुबुंफोर दं बा नांगोल बोरायाव बेसेबांफोर भट होगिरिफोर दं, बै बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि ट्रेक्टरनि सबायाव भट हो होननानै गोबां खोथाजों माने एम राकेश ब्रह्मआ माने गोदै गोदै राव होनानै बुरखायगासिनो दं, माखासे फावथिना देखायफ्लानानै बुरखायगासिनो दङ। नाथाय बैफोरो इलेक्सन जोबनानै थांखांनायनि उनाव थागोन ना थाया बेफोरबायदि खामानिया? नों आंनि न'खराव थांनानै सोरखौबा मदद होनाय, सोरखौबा माइ गायनायाव मदद होनाय, सोरखौबा माइ हानायाव मदद होनाय, बेफोरबायदि खामानिखौ मदद होनो हागोन ना हाया? नैखौसो बिराद साननानै आङो गोसोजों हारसिं मिनिखुमागासिनो दं आरोखि, मिथिबायना, एम राकेश ब्रह्मनि सायाव। स' दुखु दामोन, माने गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निश्चय आंखौबो बर' हिसाबै निमाहा होनांगोन आरो नोंथांमोना दा नैबे भिडिअखौ फुल जोबजासिम नायनानै बुजिना लादो आरो जोबखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव सोर मा सानदों गोरबोनिफ्राय मोनफा मोनफा कमेन्ट खालामहरबानो जाबाय। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो निश्चय दाबाव, नैबे भिडिअनि थाखाय आरो नैबे एम अख्रां आदानि थाखाय। खुलुमबाय, आं एम अख्रां बर'। गोबाङा सिनाया, साफा सानैया सिनायो। जोङो मेइनलि नाटक खालामो, नैबे स्टेजावनो थुनफावथाय खालामो आरो जों बेहाय ड्रामा कम्पिटिसनबो होयो, ओमफ्राय सम सम सिनेमा बानायो। नाथाय बिराद ग्लेमारास नङा। भिडिअ बानायनो गोसो गैयामोन, नाथाय समनि हांख्रायनाय, कल अफ दा टाइम, बेखायनो बानायदों। खोनानो मोन्दों मैयानो दाखालि क'क्राझाराव भुपेन हाजरिकानि मोनसे मुसुखा बेखेवदों बिटिसि सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ, आरो रांखावरि अनसुंथाइखौ बिथांमोनानो होदों बे मुसुखाखौ बानायनायाव। बेसिम बुंनांगौ जेबो गैयामोन, बयखौबो रेसपेक्ट होनांगौ थिग दङ। नाथाय बर' हारि, हारिमु, राव, थुनलाइ जौगाहोनायनि बाथ्रा होनानै इसिबां बोसोर सिख्राबनानै दानाय सरकारा दिनै बोसोरब्रै बारलांनायसो सरकार दानाया, बे बोसोरब्रैयाव मा खालामखो सरकारा? जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना बर'नि गिबि संगीत नाटक एकाडेमि एवार्ड मोनगिरि बिथां उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन। जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन। जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना जोंनि बर'नि थुनफावथाय लिरगिरि, गागि थुनफावथाय लिरगिरि कमल कुमार ब्रह्मनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन। नाथाय मा खालामखो? गोबां दङ लिस्टआव, जाय समाव गावनि गेदेमाफोरनि थाखायनो जेबो खालामनो हायाखै। बै समाव डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव खालामनायनि ओंथिया मामोन? बिथांनि थाखायथ' खालामग्रा गोबां मानसि दंखायो। जोंनिफ्राय बेसेबांबा गोजौ थाखोनि हारि मोनसे, रावावनो जा, थुनलाइयावनो जा, स्मार्टनेस, फाइनेन्सियेलि, वाट एभार, पलिटिकेलि जोंनिफ्राय बेसेबांबा गोजौ दंखायो असमियाफोरा। खालामगोन माला बिथांमोना मालाबा दिनै सिनायो नामा? नीलेश्वर ब्रह्मआ सोर बिथांमोना सिनायो? कमल कुमार ब्रह्मआ सोर बिथांमोना सिनायो? कामिनी कुमार नार्जारीआ सोर बिथांमोना सिनायो? बिथांमोनाथ' सिनाया। अब्ला जोंनि बिटिआर हालाम, बिटिसि बर'फोरनि थाखाय स्पेसियेलि कनस्टिटिउसनाथ' बेखौनो बुङो, स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय बयखौबो लाफा थांनांगोन, नंगौ
सान्थि नांगौ जोंनो बयखौबो लाफानो थांनांगोन नाथाय सान्थिनि ओंथिया बे नङा जि गावनिखौ गारनानै गाव गासै दायखौ लानानै मालायखौ नोङो बाख्नायबाय थानानै खुलुमबाय थागोन आरो मालायखौ नोङो थिखोबाय थागोन बेथ' नङाना बेखौ जोंनि थाखाय स्पेसियेलि बिटिसिखौ बेखायनो दानाय जादों जेन जोङो जोंनि हारिमुखौ फेहेरनो हायो थ' बेखौ खालामनो गारनानै बिथांमोना खालामबाय बेखौ जोंनि गोबां मानसिया दुखु मोनदोंबाबो फोरमायनो हायाखै फोरमाया गोबाङा गोबां बाथ्रा सानो पलिटिकेल बाथ्रा सानो पार्सनेल एटेक खालामजानो गियो पार्सनेल एटेकआवथ' बुंनो नांला आं दा नै बे भिडिअखौ बानायगासिनो आं मिथिथारगौ जे बे भिडिअखौ होनायनि उनाव सानैसो आंखौ अयथासार एटेक खालामगोन पार्सनेल नाथाय पार्सनेल एटेकखौ लानानै आं जेबो खेरखेराया मानोना पार्सनेल लाइफआ नायनो थाङोबा बयनाबो एखे जाय खालामगोन बेनाबो बेनो जोंहा प्रमद बर' सारनाबो बेनो आरो जेसेबां बर'नि गेदेमा दङ लेखा गोरोंफोर दङ बयनाबो पार्सनेल लाइफआ बिदिनो स' आंनाबो मोजां नङा आं बेखायनो बुंनांगौ जेबो गैया नाथाय माहारियारि इसु हारिमुवारि इसु बेहाय आवाज दैखांनाया बे जोंनि डिउटि सासे बर' फिसा महरै सासे नोगोरारि महरै बेखायनो बेखौ इसुखौ आं बुंदों दा आं बेखायनो खावलायगोन बर'फोरखौ बर' रायजोखौ जायफोरा स्पेसियेलि सिभिल ससाइटि दिनै मिनिथाव बाथ्राया मा जादों खोनानो मोनदों बर' थुनलाइ आफाद मिनिथाव बाथ्रा आं दिनै जेबो बुंथ'वा नाथाय मिनिथाव बाथ्रा बर' थुनलाइ आफादा लिर जादों जाहैबाय जे भुपेन हाजरिकानि 100 असमिया मेथाइखौ बर' रावाव ट्रेन्सलेट खालामगोन बर' थुनलाइ आफादा आं मालाबा बर' थुनलाइ आफादनि खोथा माब्लाबा नङा थाबैनो बुंगोन नाथाय दिनै आङो मिनिनो ओंखारदों बर' थुनलाइ आफादा भुपेन हाजरिकानि 100 मेथाइखौ बर' रावाव ट्रेन्सलेट खालामनो नागिरनायखौ आरो बेहाय लोगो होदों जोंहा बर'नि सिनस्रि आफाद आबसु बिथांमोनखौ जेबो बुंनो हाथ'वा मानोना मिथिखायो बयबो बुंबाथाय मा जायो आं जेबो बुंथ'वा आरो बेहाय सापर्ट खालामदों सोर जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' आरो बिथांनि जायफोर बिराद लेखा गोरों लिडारफोर बिथांजों थाफाग्रा लेफ्ट एन्ड राइट बिथांमोना सापर्ट खालामनानै बेखौ खालामनो नागिरदों दा मा मावखो बर'नि थाखाय जोंहा जोंनिखौनो मावनो दङ बेसेबांबा जों जेबोखौनो खालामनो हायाखै जोंनिखौ दिनैसिम बिटिसि सोरजिनायनि उननिफ्राय जा एसे एसे हायै खालामबाय सोरबा 17 बोसोर सालायबायनो दा बिथांमोना बोसोरब्रै जाबाय 17 बोसोरखौ गुलि मारिदो थांबाय बे बिथांमोना हायासै 4 बोसोराव नोंथांमोना मा इनिसिएटिभ लाखो मानो गावनिखौ गारना मालायनिखौ इसिबां माबा होबाय थाखो प्रायरिटि होबाय थाखो खोथाया बे दा बेखायनो आं बर' रायजो राजाखौ खावलायदों खोथाफोरखौ साननो जाबाय साननांसिगोन न' सिङाव थाबाय थाबाबो रावबो जेबो मोना हस्पिटालावबो जेबो मोना जेरै आं हस्पिटालाव दं आं जेबो मोनाखै आरो जायफ्रा हस्पिटालावाखै मोनगोन थाबाय थादों बिथांमोनाबो जेबो मोनाखै मोननाय नङा जेबो मोना स' बे मोननाय मोनैयाव थांबाय थानो नाङा जा बुंनांगौ बेखौ बुंनानै जाबायदि प्रटेस्ट खालामनांगौ बेखौ खालामनांगौ आरो जोंनि गुबैथिया जेन गोमालाङा जोंनि स्ट्रेंथआ जेन बे बिटिसिनिफ्राय गोमालाङा बेनि थाखाय जों बयबो आवाज होनांगौ जय बर' हारिनि सोरहाबा माइ हानांगौबा लिंहर आंखौ आरोबाव माइ मोनबायबा लिंहर हाजोबना गालांगोन जोङो जोंनि बिराद बुरजा फैया दंफैखायो আপনি যে কাম করে আমি তো হাজিরা দিব নোৱাৰি না আমাক ভোট লাগবো রে হাজিরা লাগবো না আজকে আমরা দিদির বাড়িতে আমরা ভাতও খাওয়া যাবো আর 2 বিঘা ধান কাইটা যাবো আমার খালি ভোট দিয়া দিলে হলো আমার ভোট লাগবো নাঙ্গাল ভাঙা যত ভোট আছে আমার চাচা আমার দিদি আমার দাদা সবাই ট্রেক্টরে ভোট পাতে লাগবো ঠিক আছে হবো না আমরা ধান তো কাটবো আর দালানটাও বানাই দিমু ঠিক আছে দালান এসে গাঁৱৰ দালানটা বানাই দিমু আর বড় দালানটাও বানাই দিমু সব কিন্তু ট্রেক্টর ছবি ভোট দিব তো কোন তারিখে আমার নির্বাচন হইব কোন ছবি মারব স্যারে মানে আমার এখানে সুবিধা করে দিছে আমি মানে বহুত আনন্দিত এটা আমার ল'ৰা ছোৱালী বোলে এইটো দলঙৰ পৰা যাব পাৰিব